ओरैबायदि सान्दुं गोगोम गोसानै नाय माबायदि फरेस्ट अफिसा आलासो ओजोंलै बैनाया मा खालामदों बैनाय गांसो हागासिनो दं नंगौना नै जा सोरजों रायलायदों ब्रा दंलां नै ओरैनो आदा मा ओंख्रि संदों दालि बेदर मा लाबोदोंब्रा नै थान्दा लायबावबायलै जोंनो लोंहोनो ओरै नायनै बिराद मोजां समायना नै ओरै नाहरलायनाय नै बेथ' बिराद समायना जासिनबायलै सिगांनिफ्राय नाय नै बहुद दङ नै माबाफ्रा न'फ्रा फिसा नाय गारिया बेजोंनो डिउटि खालामो बिसोर दङ बिराद गुवार नाय हौरैबो दं बिल्डिंफ्रा नाय अफिसा जेरैबो अफिस नै गुसु लोंनोसै ओरै देखायनोसैलाय आं नाय बा जेरैबो न' हरै दंजोबो फरेस्ट अफिस बियो नायलां लोगोफोर गरमानो खेबनो हाया बिराद गरम जायो सान्दुं बै बिफां बादामालि थायो बिराद बुरजा बादामालि दं हाब सान्दुङा नायथो नै बे बिबारा मा एसेबां समायना नै मा बिबार होनना बुङोथाय मोखां फांथेना था बिराद गुसुथार नामा नर्माल ना ओइ खात्रिबारिनि बिराद गोबाव जाबाय बियो बोसोरसे जाखो नोङो मावनाया फरेस्टआव 19 बोसोर पार्मानेन्ट जाखाबाय दा पार्मानेन्ट जाबाय मोजां जोंनि गामिनि आंनि बिदासो जायो बियो लोगोफोर भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों।